Hi, hello, welcome back to my YouTube channel. Sunu mulu guru police sebut tentang ini kita mesti video boran boran pada tentang nasi jenis jenis interested pernah ini anak asing ada pura skip sana ada yang video ini berada Baisaguni moनसे गोदान music video लाबोदों आरो सुजुमा दैमारि आब'नि YouTube channel नुनो मोनगोन YouTube channel मुङानो जादों सुजुमा दैमारि बे YouTube channel थांनानै नोंथांमोना नायनो हागोन आरो नाजादों आरो जिखिनि हायो थ' नोंथांमोननो आं बेनिनो behind the scene फोरखौ नोंथांमोननो आं दिन्थिलांनो नाजादों आरो जा हायो थ' नोंथांमोना जुदि नायनो इन्ट्रेस्टेड बा दिनै भिडिअखौ नायलांनो हागोन आरो मोनसे बरिया मोनसे लकेशनाव जों दंफैयो आरो एसे बन बायनि सिङाव एसे फैनानै बियो जोंनि बरियानो मोनसे मिथिंगायारि जोबोर समायना बेयाव दंफैयो बेयाव लाफैदों आरो पुरा निजोमनो बरियानो थ' बेयाव लागासिनो आरो जों दा जोंना मोनथाम शट सोलिबाय बेफोरावनो लानोसै आरो मा पुरा नेचारेलनि बरिया थ' बे भिडिअ'आ गोबाव समनिनो आरो बैसागु समावनो लानाय मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ'नि मोनसे बिहाइन्ड द सिन आरो सुजुमा दैमारि इउटुब चेनेलनि आन्डाराव बे मिउजिक भिडिअ'खौ लानाय जादोंमोन आरो लोगो दाउ खौवौ मुंनि मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ'खौ लानाय जादोंमोन आरो सुजुमा दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोना जुदि थांनानै नायाखैबा बे अफिसियेल मिउजिक भिडिअ'खौ नायहैनो हागोन आरो लोगो दाउ खौवौ मुंनि मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ' आरो बेवहाय सुजुमा आब'आनो बेवहाय एक्टिंजों लोगोसे मेथाइ खनदों आरो थ' नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंब्ला सुजुमा दैमारि इउटुब चेनेलाव थांनानै नायब्लानो जाबाय ओमफ्राय बिसोरो डान्सार्सफोरामोन आरो ओमफ्राय नै आंहाबो बेथिंनो केमेरामेन जानो नांगौदोंमोन आरो बे सानाव बोथोराबो ओरैबादि गरममोन ना दाबांसि आरो ओमफ्राय आंहाना अखानायैनो बेमार जालायदोंमोन सान्दुं गोसायाव थानानै लांदां फोथार जायगायावसोमोन नालाय थिं थिं सान्दुं दुंनायाव बे दिनाव ओरैबादि सान्दुं गोसा दुंदोंमोन ना खर'आव नांनाय ओमफ्राय आंहाबो एसे मोजाङै मोजां जेन जाफुङो बेनिनो एसे फुजा खालामबाय आरो साहा ओंखाम जानो जबाय दानिया नै डान्सारफोरा ना बेदर ओंखाम दालि ओमफ्राय आलु थफ्ला ओमफ्राय बे भिन्दि थफ्ला ओमफ्राय नै खामानि मावग्राफोरा जाग्रोनि जों गाथाव खासा नेलबाय खासा Engkau sih, kale. Saya tak kira lagi ya, nama lop lagi bo. Bisa saya bitar bitar. Dah income zakang lengkang nabi location muncul sopoi biar. Kiding kata biar lagas na zenga. Budak muncul location. Biar na lapai biar zenga. Biar lansi. Bisa gunang ternaik kan nanglai ini yang langsung masih full nama pun naik lang tadi